सालाकाटी SBI कास्टमार सार्भिस पॉइंटनि सामलायगिरि आब्दुल आहमेदनि सायाव रां जाख्ल'नायनि गोख्रों अजद। प्रमिला नार्जारि मुंनि सासे आइजोआ रां दोनथुमनायनि सायाव गेनाखान्थि बाहायनायनि अजद होदों क'क्राझार जिल्लानि सालाकाटी बाजाराव कास्टमार सार्भिस पॉइंट सामलायगिरि आब्दुल आहमेदनि सायाव। थांनाय एप्रिल दाननि 10 खालार खालि प्रमिला नार्जारिया गावनि एकाउन्टआव 40,000 रांखौ डिप'जिट खालामो। सालाकाटी कास्टमार सार्भिस पॉइन्टनि सामलायगिरि आब्दुल आहमेदनि आखायाव होबोदोंमोन। उनाव एप्रिल दाननिनो 26 खालार खालि प्रमिला नार्जारिया गावनि दोनथुमनाय 40,000 रांनिफ्राय 20,000 रांखौ बख'ना लायफिनदोंमोन। मख'नो गोनांदि 3 दाननि उनाव मैया प्रमिला नार्जारिया गावनि आद्रा थाबोनाय 20,000 रांखौ आप टू डेट खालामना नायोब्ला गावनि 20,000 रांखौ गावनि एकाउन्टआव नुनो मोनाखै होननानै फोरमायो प्रमिला नार्जारिया। बे समाव प्रमिला नार्जारि आरो प्रमिला नार्जारिनि फंबाय कास्टमार सार्भिस पॉइन्ट सामलायगिरि आब्दुल आहमेदनि सायाव मा अजद होदों आबुङै मिथिना लानि फै। आङो एप्रिलनि 10 तारिखआव बावहाय फैसा 40,000 सोदोंमोन। ओमफ्राय बे 40,000 फैसाखौ बियो माबा खालायना होआखै, सोनानै होआखै। ओमफ्राय आङो बिनि उनाव 20,000 फैसा बख'फैदोंमोन 26 तारिखआव बिनानावनो नांगौ होननायखाय। मानि 26आवमोन? बे एप्रिलनि 26आवनो आङो फैसा 20,000 बख'नो फैदोंमोन। ओमफ्राय फैसा 20,000खौ बख'ना लांबाय आङो। ओमफ्राय बिनिफ्राय दासिम बख'वाखैमोन नालाय। ओमफ्राय आं मैयासो आपटुडेट खालामनानै मोनबाय दा आंनाव फैसाया 20,000 थाबावनांगौमोन ना। बे फैसा 20,000खौ आंनाव गैया, सोआखै, हाबाखै ओहो। ओमफ्राय आङो बेलाय बिसोरखौ लानानै सेभ खालामफैबाय दहायो, मोनथिबाय फैसाया गैया। ओमफ्राय बिनिफ्राय माबा बै बेंकआव थिनहरबाय आरो जोंखौ। बिनिफ्राय एसे बिदिनो माबा लिरनानै हो इरि होनबाय नालाय, दा जों लिरना होनाय जाबाय आरो। दा फैसाखौ हाबदोंना हाबाखै? दा फैसाया दहाय बाय बुंफैनाय लोगो लोगो मेसेज हरबाय मबाइलाव, सोनानै दोनबाय। बेयाव खामानि मावग्राया मा नाम बेयाव? फैसा लाखिग्राया? फैसा सोग्राया? फैसा लाखिग्रानि नामखौ मिथिगौ? आब्दुल आहमेद होनो, लिरनाय दंखायो माबायावबो। बबेयाव दं बे माबाया दखाना? बे सालाकाटियाव। सालाकाटि बाजाराव? औ, सालाकाटि बाजाराव। मा मुं नोंना? आंना प्रमिला नार्जारि। बे जाथाया नोंनाव जादोंना गुबुन गुबुनावबो जाबाय थादों? आंथ' मालायनि जाथायखौ आं मोनथियाखैमोन, माने आंनावसो फार्स्ट जानाय बायदि मोनदों आं दिनैसो। आरो दहाय सानै बोराय बुरि फैदोंमोन नारजांगुरिनि, न'नि फैसा हाबदों होननानै मेम्बारफ्रा थिनहरदोंमोन जाहैबाय। बेस्राफ्रा फैसाखौ हराखै होननानै आंनि सिगाङाव बै दखानाव लोगो मोननानै बुंदों। दा बिसोरखौबो नेनो थिनदोंमोन, बिसोरबो दा नेनो हायाखिसै, खामला मावनानै जाग्राना। थांसै होननानै थांखो ना माखो जों मिथिला। माने थांनाय एप्रिलनि 10 तारिखआव बेहाय आब'आ 40,000 फैसा डिप'जिट खालामफैदोंमोन। बे फैसाखौ बिथाङा सोआखै। दहायसो जोंजों हमजाफैनानै रिसेन्ट जास्ट हमजाखांनायनि उनावसो डिप'जिट खालामदों। ओमफ्राय आं होनदों मानो नों बेबायदि खालामा? बियो होनदों खेबसेनो 40,000 डिप'जिट खालामनो हाया, 20,000नि गोजौआव माने डिप'जिट खालामनो हायाखौ होनदों। ओमफ्राय आं थिग आसे दे, 20,000नि गोजौआव जुदि डिप'जिट खालामनो हायाबा होमबा नों एथ' दिना मा खालामनानै थाखो? एप्रिलनि 10 तारिखआवनो जमा होदों, होमबा एथ' दिना दिनैसिम नै 18 तारिख 8 मास जाबाय, आगष्ट जाबाय। बे 4 मासाव मा खालामनानै थाखो? मानो सोआखै? आं बेखौ बे हमनायाव बे जेबो बुंनो हायासै। ओमफ्राय आङो बेनिफ्राय माबा लाना थांनानै बे बुंजानाय लोगो लोगो फैसाखौ सोबाय। सोनानै ओमफ्राय आं जास्ट मेन ब्रान्सआव बेयाव थांनानै स्टेट बेंकआव थांनानै सोंहैबाय, सार ओरैबायदि घटना, बेहाय नैबे माबाखौ होनबाय आङो, बे फैसाखौ बियो होनदों 20,000नि गोजौआव डिप'जिट खालामनो हाया। एक्सुवेलि नंमारगौ नामा? सारा आंनो क्लियारिफिकेसनखौ होनांगौ होननानै आं बुंदों। आंनो माबाया मेनेजारा होनदों बेबायदि जेबो नङा, सोनो हायो, बियो गावसो सोआखै होननानै बुंदों। CSPनि बिगोमाया मा नाम बेलाय? बेयो CSPनि बिगोमाया आब्दुल आहमेद। बेयो नोंथांमोननि अनगायैबो आरो गुबुन दहाय बे जोंनि गामि खाथिनिनो सानै बोराय बुरै फैदोंमोन, न'नि फैसा हाबदों होननानै फैनानै बिसोर बख'नो फैदोंमोन। दा बिथांमोना फैसा गैया होनना मोनलाङाखै। ओमफ्राय
बिनि उनाव मानसिफ्रा बख'नानै लानाय लोगो लोगो बिसोरबो फैफिनदोंमोन खिन्थु दा बिसोर मोनलांदों आं बेखौ मोजां मथे कनफार्मखौ होनो हायासै आरो नोंथाङा मा लुबैयो दा आं लुबैनाया बेनो बेनि सायाव जोंनि बे सालाकाटि स्टेट बेंकनि बेंक मेनेजारा एक्सन लानांगौ बिनि माबाखौ क्ल'ज खालामनांगौ इमिडियेटलि आरो जुदि क्ल'ज खालामाबा जों पाब्लिकआ बिनि सायाव जों आयेननि राहा लानाय जागोन गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगष्टनिफ्राय 15 आगष्टसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगष्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 6300399187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन